हेल' लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोङो दायो थांनो ओंखारदों जोंनि गामि खाथिनिनो मेडिकेलावहाय। मा होनो जोंहा माइनावनि दिनैहाय भेक्सिन दङ, ओमफ्राय जों बेवहायनो ज' थांनो ओंखारदों। ओमफ्रायो बाबुनि बिमायाबो एसे हेमोग्ल'बिन नायजायोनो, ओंखायनो जों दायो ज' थांनानै नायनानै फैनोसै। ओमफ्राय दायो देखायलांबाय थानोसै जोङो मा खालामनाय जायो। ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअ लाबाय लोगोफोर, नायलांबाय थादो जोबजासिम। मोजां मोनोब्ला बिब्दिनो मुलिया लाबाय मुलिया इन नुवाखै नालाय होनायखौ नुफेराखै नालाय गसं गाननाय थाथोंसै। गोलैगोन ओइ ओरै चिरांखिनिहाय आंनि भिडिअ लानाय लोगोफोर, आङो न'निफ्राय ओंखारजेनबाथाय सानो मा आङो बै जायगायाव थांनानै भिडिअखौ फारसेनिफ्राय लाबोगोन, रायज्लायलायनानै बेसेबा मोजाङै खोन्थागोन होननानै सानो। ओमफ्राय नाथाय मोनहैखांबाथाय जेराव मानसिफोर ज' नुगोन अब्ला बेयाव लाजिनानैनो आंनि रावा ओंखारा, ओंखायनो आङो भिडिअआव बारा रायज्लायबांनो हाया लोगोफोर। ओमफ्राय आं बेखिनिखौनो लायो, रायज्लायाबासिनो बबा बबिहाय भिडिअ लायो। ओमफ्राय बेवहायनो स्टाइलिस थानाय बुंजालाय लाङो लोगोफोर। आंनिखौ मा खालामनो बायनायनो, आंनिखौ मा खालामदो नै थेगबायनो थेगबाय थेगबाय बेयाव गाखोबाय एख' नङा दे दे मोसा नङा जिंखा गानो दाइखौनो साइकेल सेननि सिथासिन बियो दल थायो biar saja nih saja ini saja. Ini dengar apa ini? Ini sana. Ini bisa. Lagi deh. Mini lại để hai. Sini. Nih, kisah. Mama untuk kok. Bisa kia không? Đúng rồi đấy. Sao này cao gì nè mà? ओमफ्राय दायो जाबाय माइनावनि बिजि थुनायनि टाइमा। ओमफ्राय दायो माइनावखौ बिजि थुसिगोन। ओमफ्राय नै बिजि सुयै टाइमावनो बेसेबा गाबखायो दे माइनावा। ओमफ्राय जों बेखिनिखौनो भिडिअ लाबाय। ओमफ्राय न'आवबो फैनोसै बे ससेखौनो लानानै। ओमफ्राय बेखौनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। बेखिनियावनो दोनथ'नोसै।